बेखौ माबा नै माइयानो नै बारा ओंखाराखै नै माइयानो गैया अ आं Biar lagi. Asli tempat. Labra Goria foto. Asli. Ulah ni mana? Oh, nah. Hai guys. Muncul logo. Hai guys. Lei. Hai guys lei. Hai guys. Ini. Hai guys. Itu mudah. Hai guys. Ini mudah. Hai guys. Nah, di Lakshmi Puja मोनलायलायबाय. दाख्लैसो दुर्गा फुजा जादोंमोन नै मालाबानो Lakshmi Puja मोनलायबाय नै जोंहा Lakshmi Pujaनि दिनै निरामिस संनो नागिरदों फुजा होनो नागिरदों जोंहा न'आव नायलांबाय थानाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ रोंनिफ्राय अखा हाना होलायबायलै नै अखा हालायबाय बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर नै माबायाव धालिगाव बाजाराव मुर्तिनि माला लायनो ओमफ्राय खट ओमफ्राय माबा मा होनोमोनलायो जि गोजा बावलायलांबायलां रिक्सा नेनो आं र' लोगोफोर रिक्सा रिक्सा र' इफाले ओइनो र' मोनफैबाय दे लोगोफोर नै दखानाव दं मानसि दं दखानाव ओंखायनो एसे थाथ'बाय दिनै धालिगाव मा होनो गेलामालानि दखानाव खुलियानो गैयानो मोनसेल' सानजौफुनि थाखाय नामा लोगोफोर जोंहा माइनाव लायनो थांनांगौ दे बारियाव जोंहा माइ गायदों नालाय जोंनि बारियावनो ओमफ्राय माइआ बारा ओंखाराखै ओमफ्राय एसे ओंखारनायखौनो ओरैनो लोखिनो बावथ'नांगौ ना जोंहा न'नि माइखौ होनो नागिरदों एबार गायदों नालाय बारियावनो गायदों जोंहा ना मामि ला दिया मुझे तुम लोग माइयानो ओंखाराखैलै नांसोल ओंखारदों बेनो माइया जंगल जाजोबदों जोंहा जंगल बारि जाजोबदों माइ हाग्रा नैथिंसो दङ इनो माया ओइलाय इनो ओइलाय गोरलैसो दा बेलाय नैफोरलाय नैफोरो ए नैखौ माबा नै माइयानो गैया दासो ओंखारजेननाय थोसिगोन नामा बेनो थैयो जाबाय नै बेखिनियानो दानिया माबा लायनोसै थब्ल' बिबार खाथि नै फोरलाया जाजाबाय आरो बैबो जाजाबाय आइ ओइ फुल सिंगिम फुल ओइ जे पद्म फुल
পূজার কারণে পূজার কারণে এই ইয়াতে আছে ইয়াতে আমি পাগলি আৰু মই ইয়াৰ পৰা আনি ইয়াতে ৰুই দিছো আমি ৰুইছো ইয়াতে এই তাতে কবিতাৰ আগতে পুখুৰী আছিল না তাৰ পৰা আনিছিল ৰুম বুলি তাৰপৰা তাতে থৈছো नै बिबार ओमफ्राय बिलाइखौला बिलाइया ini mai ya dia gitu-gitu tar bibarnya macam apa sih? Laser. Tuh ya dia kan hasil foto. Moi itulah koise. Oh. Lagi lah. Hai, sampai deh. Hai deh bicara. Sampai. Ayos mana ini dari ayos. Kir, ini ada pelatih. Lu pura hane nari pulat banai nih ini jauh nih ada biru mama I look sini ada gas sini deh naik lawet gerak apa deh lu pujang gerak ada san hak na ya teh san gerak ada jinna apa nih mau ini nunggu semalam akan kayak apa jalan nih balik apa nih guys do di robongnya banget video guys ini asal harus boleh Anjir. Bane sih. Bane. Nih. Ayo sampai. Ayo saya lang saya mau muncul. Mau bikin. Mau bikin dong lah. 나 있으면 돼 이거 없는 거 다 그런 거나 Kita usah menanggas semua. Kita usah menanggas semua. Azan semua. 나 작은 거라 없는 걸로 진짜 그만 나 네, 시다다. 네.
खांबाय जोंहा लोगोफोर लोखि ओमफ्राय नै आंनि गोदान गस्लाया मिनियनजों लोगोफोर जोंहा फुजाया होखांबाय दे होखांनानै खुलुमखांबाय प्रसाद जाखांबाय जों आरो मोनानि ओंखाम संखांबावबायसो ओमफ्राय मा होनो जोंहा लोखिनो इसे बावजोब्बाय जिखिनि हायो बारा जेबो बानायासै पायस बानायबाय फुरि बानायबाय नारेंखल लारु ओमफ्राय बिदिनो बायनाय फिथाइ सामथाइ माबा माबि होबाय मिनिफाय गायफैदो लोगोफोर ओमफ्राय दिनै ओरैनो लोखि फुजा नालाय दांसे दांनै ओंखाराखैनो माइयानो बैखौनो बावबाय आरो लोखिनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदे अननानै आंनि लिंकखौबो शेयार खालामनानै हो भिडिअखौ बारा गोलाव खालामला दे लोगोफोर भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै नङाबा बांद्राय गोलाव जागोन ना नोंसोरबो बरिं मोनगोन ना नायबाय थानो हेपि लोखि फुजा दे लोगोफोर नोंसोरबो नायदो